Mairong lagi juga. कोई तरीका है भीख मांगने का? कैसा लगा मेरा मजाक? So नै लोगोफोर इयाव मा दं आं दा नोंथांमोननो सारप्राइज होसिगोन आं दा आनबक्सिं खालामनांसिगोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै गम मोनखाबाय दा नोंथांमोना नायलांदो आङो आनबक्सिं खालामनानै आङो खोन्थिनोसै आरो बे कास्टिउमखौबो नोंथांमोननो गाननानै देखायनोसै आनबक्सिं भिडिअ नै खालामसै आनबक्सिं खालामनो थाखाय लाइक खालामना हो आरो नै फैगासिनो दं कामिं सुन र' मिनिग्लां भाइ चेनेलाव फानि भिडिअ नुनो मोनसिगोन नोंथांमोना टेडी बियारनि भिडिअ नै नोंथांमोना नायलांबाय थादोंब्ला आनबक्सिंखौ कार्टनाव फैयाखै कार्टन दंमोनबो जानो हानाय नाथाय एसे लाबनो डिस्टार्ब जानायनि थाखाय बिथांमोना कार्टनखौ हरफानाय जायासै जानो हानाय बेनिखायनो डाइरेक्ट नैबे प्लास्टिक आरो नैबे बे मोननैयावल' सोनानै हरदो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आङो ड्रेसखौबो खोन्थिनोसै बेयाव दं देथारनांगौ दे आथिङाव गाननाय बिबो ओमफ्राय नै आखाइ मुजा हात मुजा बेयावसो दं आसोल माला नै ड्रेस बेयो जाबाय ड्रेस नै बे जाबाय गान्दु बेखौ माव बाहायो बहा गानो बेखौबो खोन्थिलांगोन नायलांबाय था लोगोफोर अखा हानानै नै दा बोथोरा बिराद बोरैबा जागासिनो दं ओमफ्राय नै माखा लंपेन्ट गस्ला फोराननाय गामसा हाबि जाबि बिराद लेथ्रा नुदों माबाखौनो जायगाखौनो माने बेकग्राउन्डखौनो बिराद लेथ्रा नुदों थेवब्लाबो आं नोंथांमोननो जायगा गैया नालाय अखा हानाय बोथोर आनबक्सिं खालामनो खिथिनाय जाबाय नोंथांमोन एक्सुवेलि लोगोफोर आं बेखौ नायखांबायमोनबो ओमफ्राय लाबनायाव नायखादोंमोन आङो थेवबाबो नोंथांमोननो फिन आरो खेबसे आनबक्सिं खालामनानै खोन्थिबाय ओमफ्राय ड्रेसखौबो नोंथांमोननो गाननानै खोन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय था बिदिनो नैबे ड्रेसखौ माबायदि अबेयाव गानो माबोरै गानो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था फिन खेबसे आनबक्सिं खालामनानै खोन्थिनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा फैगासिनो दं मिनिग्लां भाइ चेनेलाव फैगासिनो दं बिदिनो प्रेंक भिडिअ बहाबा बाजार बा कलेज खाथिफोराव लामाफोराव मिन हावेफोराव थांनानै नोंथांमोना आङो प्रेंक भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन एमान इदिहाय बारा माबाथारबो खालामा जास्ट ओरैनो मिनिथाव भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो लाबोबाय थागोन ओरैबायदि इन्टारेस्ट मोनगोन नोंथांमोना नायनानै आसा खालामदों नोंथांमोना अनसायगोन आरो भिडिअखौ नायगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नैबेखौ गानथ'ला आथिङाव गानथ'ला इखौ दा अखा हादों नालाय लेथ्रा नांगोन हाब्रु गोजा जाना दं बिराद हाब्रु गोजा जाना दं जोंनिखिजा बिराद अखा हादों लामाया बारा मोजां नङा नालाय ओंखायनो गानथ'ला नाइस
lại ấy itu mama musa tuh yeah mutu batu gaitan loh siêu đây à bố bà dừng các bạn đi siêu đây làm cái đường này cả các bạn đi đâu này mày chừng tay đấy mà mày chừng tay Dia pas kasih. Nó xinh nha. Được hả? Mairong udah lagi. Mairong udah lagi. Mairong udah lagi dah. Roro nih. Mairong udah lagi sih sini. Acala. Jangan gitu. Apa sih mau dia? Roro nih Mairong udah lagi dah. Anh nhé, là cần thiết nhiều giờ. Roro nih, Mairong masih ada. Roro nih.